सोरबा सोरबा होनदों माने जुदि बेखौ कपि लिंक जुदि बिदि कपि लिंक बानायोब्ला माने फलोवार्स बिराद बारायो होनना बुंदों खिन्थु बेसेबां हसा बिनि सायाव आं जेबो मिथिया आरो आंनि भिडिअ'आवबो फ्राय मानसिया माने कपि लिंक हरदों लिंकखौ हरदों आरो ना खिन्थु आं बेखौ मा खालामनांगौ आं बेखौसो बुजियाखै खिन्थु बेफोरो ना ओरैनो हसाखौ बुंदों ना बिसोरो मिसाखौ बुंदों जुदि नोंथांमोनहा जुदि हसाखौ बुंदोंब्लाथ' मोजांनि खोथा ओरैनो जुदि नङा गारा सोरखौबा नोङो माबा मोनसे गावनि भिउसनि थाखायहाय नों सोरखौबा जुदि ओरैनो जुदि नाम खाथायोब्लासो बे माने एसे साननांगौ लागाय आरोखि ओरैनो जानला मेरला माने नङा गाराखौ नंगौ होननानै मोनसे नोङो मेसेज बा नोङो सोरखौबा जुदि बेफोरबायदि फोथायहोलायोब्ला खिन्थु बे आंनिब्ला मोजां जानाय नङा होननानै आं सानो आरोखि हेलौ लोगोफोर गुड मर्निं बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय जासिहरबाय दिनैहाय माने फ्राय मानसिया आंनावहाय कपि लिंक ट्रेन्डिं हरदोंना बे मा होनो बेखौहाय कपि लिंक आं खिन्थु बिनि सोमोन्दै बारा जेबो मिथियाखै खिन्थु मा खालामनांगौ आरो बेखौहाय आङो सोरबा सोरबा जोंनाव जे कपि लिंकखौ जे होना हरदों आं बेखौहाय मा खालामनांगौ सोरबाफ्रा आंनो हायोब्ला खिन्था हरबानो जाबाय खिन्थु आं बिनि सायाव बारा जेबो मिथियाखै आं खिन्थु फेसबुकाव बिराद नायदों नुबाय दं माने सोरबा माने एकदम कपि लिंक होनबाय दं आरो ना खिन्थु आं बेखौ मा खालामनांगौ खिन्थु आं बुजियाखै खिन्थु सोरबा सोरबा होनदों माने जुदि बेखौ कपि लिंक जुदि बिदि कपि लिंक बानायोब्ला माने फलोवार्स बिराद बारायो होनना बुंदों खिन्थु बेसेबां हसा बिनि सायाव आं जेबो मिथिया खिन्थु हसाना मिसा खिन्थु आरो माबायदि कपि लिंक बानायो आं बिनि सायाव बारा दासिम मोजां नायाखैबो बा आरो सोरनिबा भिडिअखौबो आं मोजां नायाखै बोरै बोरै बानायनांगौ आरो आंनि भिडिअआवबो फ्राय मानसिया माने कपि लिंक हरदों लिंकखौ हरदों आरो ना खिन्थु आं बेखौ मा खालामनांगौ आं बेखौसो बुजियाखै जुदि नोंथांमोनहा जुदि मिथियोब्ला आंनोहाय खोन्थाहरबानो जाबाय जाहाथे आं मिथियैखौ नोंथांमोना जुदि मिथिनानै आंनोहाय जेनेबा कपि लिंकखौ हरबाय दा नोंसोर जिमानखिनि मानसि आंनो कपि लिंक हरदों बे कपि लिंकखौहाय आं मा खालामनांगोन आं मिथियाखै नालाय ओंखायनो आं जेबो खालामाखै ना माने बेखौ अबेबा थांनानै माने फल' खालामनांगौ ना मा मोनसे ना शेयार खालामनांगौ आं बिनि सायाव बारा जेबो मिथियाखै ओंखायनो आङो सोंहरबाय ना सोरबाफ्रा जुदि मिथियोब्ला नैबे कपि लिंकनि सोमोन्दैहाय आंनो बा सोरबा मेसेजाव मोजाङै लिरना हरबानो जाबाय माबायदि खालामनांगौ अब्ला निस्सय आङो जुदि नोंथांमोननावहाय जुदि बिदि सिङाव हाबनानै जुदि माबा मोनसे खालामनांगौबा आं खालामगोन खिन्थु कपि लिंक होबा जे जेनेबा फलोवार्स बारायगोन आं बेखौहाय एसे फोथायनो गोब्राब जादों मानो होनना बुंब्ला जुदि नोंखौ बोरैजाय बे जुदि नों कपि लिंकल' होनायावनो जुदि बारायगोन जानो बियो बे आंनि मोनसे साननाय आरो जुदि बारायबाथ' बारायबायानोसै जेबो बुंनांगौ गैया थेवब्लाबो माने आंनि दाउटआव आरो ना आंनि नोजोराव माने बेफोरबायदि जुदि कपि लिंक जुदि हरनायावनो जुदि फलोवार्सआ जुदि बारायोब्ला होमबाथ' माथो बा मोनफ्रोमबो आं भिडिअ नायो मोनफ्रोमबो भिडिअआवनो आङो माने कपि लिंकखौ हरनो हागोन लिंकखौ आं जेनेबा कपि खालामनानै हरनो हागोन आरोखि नाथाय माने बेसेबां हसा बेसेबां मिसा जायफ्रा बुंदों माने आंना माने बेफोरबायदि कपि लिंक होनानै माने सोरनाबा 1K बारायबायनो सोरनाबा माने 5K 500 बारायदोंनो सोरनाबा 2K बारायदोंनो बेफोरबायदि सोरबा भिडिअखौ नुदां खिन्थु बेफोरो ना ओरैनो हसाखौ बुंदों ना बिसोरो मिसाखौ बुंदों जुदि नोंथांमोनहा जुदि हसाखौ बुंदोंब्लाथ' मोजांनि खोथा ओरैनो जुदि नङा गारा सोरखौबा नोङो माबा मोनसे गावनि भिउसनि थाखायहाय नों सोरखौबा जुदि ओरैनो जुदि नाम खाथायोब्लासो बे माने एसे साननांगौ लागाय आरोखि ओरैनो जानला मेरला माने नङा गाराखौ नंगौ होननानै मोनसे नोङो मेसेज बा नोङो सोरखौबा जुदि बेफोरबायदि फोथायहोलायोब्ला खिन्थु बे आंनिब्ला मोजां जानाय नङा होननानै आं सानो आरोखि ओंखायनो आङो नैबे भिडिअखौ बानायदों आरोखि जाहाथे हसाके जुदि भिडिअ बेफोरबायदि जुदि कपि लिंक होनायाव जुदि फलोवार्सआ जुदि हसाके बारायमारोब्ला होमबाथ' माथो माबोरै जागोन आं बुंनो रोङा खिन्थु आंनिफ्रायब्ला आरो ना बेसेबां हसा बेसेबां मोसा आं जेबो मिथिया खिन्थु आङो सोरनिबा मोनसे भिडिअ आं कपि लिंक मोनसे हसाना मिसा होननानै आं हरनायदोंमोन दै हराखै नङा आंबो माने कपि लिंक होनायदोंमोन माने खिन्थु आंना माथो सासेबो बारायाखै ओंखायनो आं एसे फोथायनो गोब्राब मोनदों आरोखि सोरबाया बुंदों माने कपि लिंकखौ होबानो माने 300 400 सोरबा 1K बेफोरबायदि बारायो होननाय खिन्थु बेसेबां मिसा बेसेबां हसा मिथिया खिन्थु जिमानखिनि माने आं नुदों बेयावहाय आरो ना जिमानखिनि माने बेफोरबायदि कपि लिंक बानायनायनि माबाफोरखौहाय गिदिर गिदिर क्रिएटरफ्रा खिन्थु मोनसेबो कमेन्ट बिनि सायाव बुङाखै आखौ जेनेबा बेफोरबायदि जुदि कपि लिंक होयोबा फलोवार्स बारायगोन बा फलोवार्सआ जेनेबा इसिखिनि 1000 नोंनाव बारायो बेफोरबायदि मथथे गिदिर गिदिर क्रिएटरफ्रा बुङाखै ओरैनो जेनेबा मिडिलआव थानाय फिसा फिसा क्रिएटरफ्रा बुंदों आरोखि बेफोरबायदि जेनेबा कपि लिंक बानायोबा माने आंनाबो बेफोरबायदि बारायदों आंबो कपि लिंक होदोंमोन आंनाबो बेफोरबायदि बारायदों होनना बुंदों खिन्थु माने बेसेबां हसा बिनि सायावथ' आं मिथिया बेनिखायनो आं नैबे भिडिअखौ बानायबाय दे नोंथांमोना जुदि हसाना मिसा जुदि सोरनाबा जुदि बारायमारदोंबा आंनोहाय खोन्थाहरदो जाहाथे आंबो माने मिथिनानै हरसाके जुदि बारायदोंब्ला आंबो कपि लिंकखौनो आंबो बानायना होनोसै आरो माबायदि बानायनांगौ नोंथांमोना आंनो हरबानो जाबाय आरोखि नङा होमबा
दिनैहाय आङो बयनिसिमबो नैबे भिडिअखौनो बानायबाय नोंथांमोना मा सानो मा बुजियो आं जेबो मिथिया खिन्थु आङो बारा बेफोरबायदि कपि लिंक सपि लिंक बा फलोवार्स बारायनायनि सोमोन्दैथ' आं बारा बेफोरबायदि भिडिअबो लाबोफेरा आरो बेसेबां हसा बेसेबां मिसा आं आरो बिनि सायाव बारा आङो मोजाङै सिङाव हाबनाबो नायाखै ओंखायनो आङो नोंथांमोनखौहाय सोंहरबाय आरोना आंनावहाय फ्राय मानसिया जेनेबा कपि लिंक हरदों खिन्थु आं मा खालामनांगौ दा बिनि सायाव आं जेबोखौनो मिथियाखै नालाय ओंखायनो जुदि नोंथांमोना जुदि मोजाङै आंनो खोन्थाहरोब्ला निस्सय आं मा खालामनांगौ आङो आंनि जिथुनाखि आंनि फेसबुक पेजावहाय बेफोरबायदि कपि लिंक हरनायखौ आं मा खालामनांगौ होमबानो आं खालामनानै हरसिगोन आरोखि ओंखायनो आङो माने मिथियैखाय जेबो बुजियैखाय सोरबाफोर आंनो जिमानखिनि लिंक हरबाबो आं सानो बेखौ मा खालामनांगौ होननानै आं ओरैनो जेनेबा नायनाल' ओरैनोल' दोनबाय थादों आरोखि जुदि नोंथांमोना जुदि खोन्थाहरोबा खिन्थु आङो मा खालामनांगौ एबार सिङाव हाबनानै खालामसिगोन नङा होमबा बेबायदि आरोखि ओंखायनो आङो भिडिअखौ बारा गोबाव खालामला बेखिनियावनो दोनथ'बाय दे नोंथांमोना माबायदि मोनो जुदि हसाके जुदि भिडिअखौ नोंथांमोना मोनोब्ला आरो माबायदि खालामनांगौ नोंथांमोना आंनो खोन्थाहरबानो जाबाय आङो मा खालामनांगौ आङो माने खालामनानै हरगोन आरोखि होमबाना दोनथ'बायसै दै बाय बाय